पूरा खाली आरो ना पूरा खाली टाउन नै लोगोफोर पूरा कम माने नखर बायदिसोखा आरोना लोगोफोर नै रावबो गैखाला ओइ नै सैमा सोंदों लोगोफोर नै माने भुटानफोरनिया थाबाय थादों ओइ नै पूरा खालिखा लोगोफोर हामा साना आरो लोगोफोर ना दिस इज नाइट लोगोफोर 12 वाह लोगोफोर पूरा खालि बेनिफ्राय नै जोंनिया नैबे जाबाय रयेल भुटान पुलिस टेनसन गैया लोगोफोर आइ गुड टेनसन गैया इउ गुड टेनसन गैया सि गुड टेनसन गैया बुजिबाय उइ गुड टेनसन गैया लोगोफोर अके दिस इज भुटान लै गाइस मिथिबाय हा लोगोफोर नुबाय दा लोगोफोर पूरा सिरि नायनो लोगोफोर ओमफ्राय मा सानखो लोगोफोर जेबो साननांगौ बाथ्रा गैया लोगोफोर रेस्ट लानोसै उन्दुनोसै गुड नाइट खालामनोसै नङा होमबा लोगोफोर अके नै सिरिखा नै लोगोफोर